दिनै सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव धेमाजिनि बेयाव एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि बे नब्लाङाव दिनै धेमाजि जिल्ला इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरखौ लानानै जोंनि बिटिआरनि बायजोनि जिबिलाक बर'फोरनि जेंनाफोर दं, हा-हुनि जेंना, फरायसालिनि जेंना, राजखान्थि गुबुन गुबुन बिथिङाव गासैखौबो मोनसे सरजाबनानै मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादोंमोन। जों बेयाव बाहागो लाफैदों। बेयाव मानगोनां जोंनि BKWCनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लादों आरो बेयाव गोबां गोरों गोरा मानसि दंमोन। बेयाव जों मोनसे सावरायनायाव बाहागो लादों आरो सावरायनानै जोङो गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बायजोआव थानाय जेसांखि माहारियारि आफादफोर दङ, बर' गोरों गोरा दङ, गासैबो जयैनो थानानै जोंनि बर'नि जेसेबां जेंनाफोर दं बिटिसिनि बायजोनि बेफोरखौ बयबो जयै गसंनानै खामानि मावलांनो थाखाय जों मोनसे गरन्थ लादों आरो बेनि गेजेरजोंनो जों दिनै मोनसे फोरमायनांगोन। दिनै जिहेथु दिनै 28 सेप्तेम्बर मुंख्लं सान बर' थुनलाइ आफादनि जिथु बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो बर'नि राव फेहेरनाय आरो फोसावनो थाखाय खामानि मावदों आरो बिथांमोना प्रमाण स्क्रिप्टआव मुंख्लं जादों। बिथांमोननिसिम गोथौ दुखु फोरमायदों आरो जुबिन गार्ग बिथांनिसिमबो एसे दुखु फोरमायदों। बिथाङा जिहेथु गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बिथाङा बर' मेथाइखौ गोबांसिन खनलांदों आरो बिथाङा सासे बर'खौ मोजां मोनग्रा मानसि होननानै जों मिथियोमोन। बिथांनि जिउनि आलो गोजोननि थाखायबो आर'ज गाबनाय जायो आरो बिटिआरनियाव जिथु मेन्डेट जिथु जनादेश मथे जिथु दिनै मानगोनां हाग्रामा बिथाङा बयनिफ्राय बांसिन मेजरिटि सिट लानानै देरहानानै सोरखार दानो थांगासिनो दं। बिथांनिसिम जों खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि जानानै जोङो हामलायनाय बावहरदों आरो जों आसा खालामदों जिहेथु बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनो, बर' हारिनि माखासे आद्रा थानाय सोलोंथाइयानो हक, गुबुन गुबुन जेंनायानो हक, गासैखौबो फोजोबनो जिहेथु गोबां खामानि मावनो दंबावो। गतिके बिथांनि जिहेथु जोंनो सहाय नांगोन बे हिसाबै जोङो आसा फारिदों आरो जयै खामानि मावनो थाखाय जों रेडि जादों आरो जिहेतु बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि जिबिलाक जेंना दं, जिबिलाक काउन्सिलखौ दाफुंनाय, बेखौ बिसायख'थिसिम लांनाय, जोंनि हा-हुनि रैखाथि होनाय, 2006नि जिथु फरेस्ट राइट एक्ट मथे रायजो राजानो हानि मोनथायफोरखौ होजोबनाय, बेफोर गोबां आद्रा थानानै दङ। बेफोरखौ जाहाथे जों मावनांगोन। मानो होनोबा बिटिएसआ जाबाय मोनसे स्ट्रं मोनसे सिक्स-लेभेल एरेन्जमेन्ट। आगोल जों जयैनो जिहेतु खामानि मावदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिसि आरो BKWC जयैनो खामानि मावदों। दिनै जिहेतु सासना मोनसे सोलायनाय लोगो लोगो जोंनि जिथु स्ट्रेटेजि जों एसे साननो गोनां जादों। बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोंनि बायजोआव थानाय जेब्ला बर' बुद्धिजिबिफोर दं, गोरों गोराफोर दं, बिथांमोननिफ्राय जों माखासे बोसोन लादों आरो मानगोनां जोंनि आवगोलनि गायसनगिरि आफादगिरि BKWCनि दानि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथांजोंबो रायलायनायनि गेजेरजों जोङो दानि सोलिबाय थानाय बिटिआर सोरखारखौ जोङो फुल्लि सापर्ट होनायजों लोगोसे बिथांनि मददथि हांख्रायदों आरो जिहेतु बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे सिक्स-लेभेल एरेन्जमेन्टखाय आरो बेयाव गोबां MLA, MP थाबाय, मिनिस्टारफोर थाबाय, बिथांमोननिफ्राय जोंनो बाहेरनि समस्याफोरखौ नायहरनो थाखाय बिथांमोननि जिहेतु सहाय नांगौ आरो बेजों लोगोसे बिटिसि होनना बुङोबा गासै बुहुमाव थानाय बा भारतबर्सआव थानाय गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर'फ्रा एसे नोजोर होनो गोनां जायो। बिथांमोना नोजोर होनो गोनां जायो। बेनिखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों जयैनो बयबो आखाइ हमलायनानै खामानि मावलांगोन होननानै जों दिनै बाथ्रा